हेल' लोगोफोर गोदान मोनसे ब्लगाव दिनै फिन खेबसे फैफिनबावलायबाय थ' दिनैहाय आं नोंथांमोननो एसे ब्लग भिडिअ दिन्थिलांनोसैलै थ' लोगोफोर जायफ्रा मोजां मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन थ' गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना बिदिब्ला जागायलांदिनि आरो दिनैनि ब्लगाव आङो मा मावनो लादों आरो मा दिन्थिनो लादों नोंथांमोननो थ' थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना इन्टारेस्टिं भिडिअ जागोन वाव आंना रुमा बेनो बेयाव उन्दुयो आङो दा थांदिनि एसे बाहेराव आरोना बाहेराव थांदिनि आरो नोंथांमोननो आं एसे आबाद दिन्थिनि आरोना फाइनालि लोगोफोर आङो गार्डेनाव मोनफैबाय थ' नोंथांमोननो एसे दिन्थिलांगासिनो नायलांबाय थादो सिगाङावबो आङो दिन्थिदोंमोन आरो दिनै एसे फिन खेबसे नोंथांमोननो आङो दिन्थिनो लालायबाय आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे थ' आङो दिन्थिलांगासिनो आरोना नायलांदो थ' रायजोफोर नोंथांमोननो आङो दिनैहाय एसे दिन्थिनो लादों गोबांफ्रा गायबायदि नैबेखौ नै मा बारदो बियो थ' बयबो मिथिनो मोनखायो थ' नैबे जाबाय कक'वा ना थ' जोङो चक्लेट होननानै मिथिनो मोनो गोबांफोरा गायबाय आंनिया नैबे माने 3 बोसोर जाबायदि नै बिबारा माबायदि बारदों नायदो एसे माने मोदानो आङो एसे ओरैजाय थांनि बेनिफ्राय आं एसे दिन्थिनि आरोना बिबारा माबायदि बारदों नै बेबायदिनो बिबार फैजोब्बाय आरोना नै वाव क्या बात है नै फिथाइ जासिगोन बियो माबायदि थायो नायदो नै थ' बिराद बरियाखाना चक्लेट थाइबायानो आरो चक्लेटआ एबारावहाय नायदो आराम्भ' जाबाय नै बेसेबां फिसा दंफाङावनो थायोना थाइबाय नै चक्लेटआ मेरला थ' नैबेनो आरो 3 बोसोरावनो थायो बे एकदम बरिया गायदो बेखौहाय गोबांफोरानो बिराद गायबाय आरोना दानिया बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोननो आङो एसे ड्रेगन आबाद दिन्थिनो लालायबाय आरोना थ' ड्रेगनाबोथ' गोबाङा गोबां गायखाबाय थ' थेवबो आङो दिनैहाय एसे नोंथांमोननो दिन्थिनो सानलायबाय आरोना थ' आबादा माबायदि जाखो गोलाव दिन जाबायमोन आं बेबायदि भिडिअबो लाबोबाय थानो हाया थ' बेबायदिनो साननै सानथाम सानब्रै सानबा बेबायदि गोलाव दिन जालाङो आरोना दा एसे नोंथांमोननो आङो दिनैहाय दिन्थिनो लादों एसे माने फिथाइया बेसेसो देरखो आरोना थ' नायलांबाय थादो नायदो नै ड्रेगन फिथाइ दङ बेहाय नै साननैसो सिगाङाव गोबांथार बेबायदिनो बिबार बायदिसिना थ' दिन्थिबोदोंमोन नायदो नै फिथाइ दंजोबो बेयावबो दङ मेरला आरोना थाइबाथाय ओरैबायदि थायो माने वाव नै गाहायाव दं जुदि रोदोम नैबे बिबार जागोन नै बेबायदिनो आरोना थ' फिथाइ दंलाजोबो गोबां दं दिन्थिलांगासिनो नै आरो गोदान गोदान बेबायदि फैगासिनो नै गासिबो फिथाइ जाजोबगोन आरोना नै बेफोर नै वाव बे थाइसे गिदिरथार नै बिथिंजाय दंजोबो माने नै फिथाइ गोजा गासिबो आरो नै बे दाखालि बावैसो बिबार बारदोंमोन रानलांबाय आरोना आरो गोदान गोदान फैगासिनो नै मेरला थायो माने आबादा माने आंनियावहाय बारा बुरजा गैया दे सिगांजों एसे दङ बेबायदिनो न' खाथियावनो एसे गायदोंमोन आरोना नैबेथिं एसे दङ थ' बेबायदिनो आधा बिगासो जाफ्रामगोन आरो बे नैबेखिनिया नै थ' बरिया थायगासिनो दं बेखिनि थायनायखौ आं एसे दिन्थिनि थ' सिगाङावबो दिन्थिनायखाय आङो दिनै फिन खेबसे लानानै फैलायबाय आरोना नै बरिया थायदों बेबो थ' नै ओरैबायदि माने फिथाइयानो फिथाइखा अर्गेनिक आरोना थ' अर्गेनिक फ्रुइट्स नायदो नै गोजौआव थाइसे दं वाव थ' नै बियो बिबार जासिगोनलाय बेबायदिनो नै बेफोर गोदान फैगासिनो नै बिथिंजाय दंलाजोबो नै बेबायदिनो सिगांथिं दङ आरोना थ' बेफोर गासिबो ड्रेगनानो गोजा गोदान फैलायबाय मेरला फैदोंलै एबार नै खाथि बेयाव मोनसे बेहाय मोनसे नैबेयाव दङ वाव थ' लोगोफोर आङो बारा गोलाव खालामला नोंथांमोननोहाय एसे दिन्थिबाय थ' ड्रेगन फिथाइखौहाय दा बारा दिन्थिबाय थानो सानासै आरोना नै थाइसेया बिराद गिदिर नै गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बेबायदिनो आरो गोदान एसे आबाद दिन्थिलायगोन आरोना दा खनसेयावनो दिन्थिजोबनो हाया बिराद गोलाव जालाङोना भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय